दिनैनि साना थांनाय 1972 आव वर्ल्ड एनवायरनमेन्ट यूनाइटेड नेशन वर्ल्ड एनवायरनमेन्ट प्रोग्रामनि थ्रुयै दिनैनि बे वर्ल्ड एनवायरनमेन्ट डेखौ गायसननाय जादोंमोन। बे सानखौहाय 1973 5 जुन अर्थात दिनैनि दिनावहाय नैबे दंफां गायनाय हाबा बा जि मिथिंगानि समस्याखौ लानानै गायनाय मोनसे ड्राइभ बेखौहाय फार्स्ट टाइमनि थाखाय सारा बुहुमावनो फोसावग्रोदों बा मानिग्रोदोंमोन। स' दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसु एबा मिरु बनसुनि जानानै नै दिनैनि वर्ल्ड एनवायरनमेन्ट डेखौ लोब्बा लाखिनानै नैबे उदालगुरि टाउननि सिङावनो थानाय भागाल चौकानिफ्राय नैबे खासिबारि जि हाइवे दं बिनि लामा सेर सेर जोङो दंफां गायनाय मोनसे प्लान्टेशन ड्राइभ लादों। जिहेतु जों बेवहाय मथथे 100 दालनिबो खाथियाव गायनाय जाबाय। आरो मोनसे मेसेज होनो लुगैदों दिनैनि दिनाव जेनेबा वर्ल्ड एनवायरनमेन्ट डेखौ जोंनिल' नङा सारा बुहुमावनो बे बुस्थुखौ फालिनांगौ। जिहेतु मानसिहा मोनसे मिथिंगाजों बा नेचारजों मोनसे क्लोज सोमोन्दो दं, जेरावहाय मिथिंगा गैयाबानो मानसिया थांना थानो हाया, मानसि थायाबानो मिथिंगायाबो थांना थानो हाया, जोंथुखौ जों इकोसिस्टेम होनना बुङो। आरो बिनि मेन इम्पर्टेन्सआनो जाबाय जिहेतु एबनर्मेल ग्लोबल वार्मिं जोंनियाव दा बर्तमान जागासिनो दं। नांगौनिफ्राय बारा सान्दुं दुंनाय बा नांगौनिफ्राय बारा गरम जानाय बेफोरबो मोनसे एग्जाम्पल जे मिथिंगाया बा दंफां लाइफाङा जोंनि गेजेराव खम जालांबाय थादों। बेल' नङा, अखा हानायनि बेलायावबो बांद्राय अखा हाद्रायबा बेबो एबनर्मेल मोनसे इम्पेक्ट होनदों जायखौहाय। बेनिबो रिजोना जाबाय दंफांफ्रा खम जालांबाय थादों। बेल' नङा, मोनसे लेन्ड रेस्ट'रेसन होननाय मोनसे बाथ्राबो दं। बे लेन्ड रेस्ट'रेसना जाबाय हा खुरखानाय। दंफांफोरनि गायनायजों बहुद बायदि हाफोराबो रैखाथि जायो। लोगोसे हा राननाय, मालाबा जों नुयो दैज्लां बोथोराव माइफोरखौनो गायनो हाया, बेनि रिजोनाबो जाबाय अखा हायैनि थाखाय। बेफोर गासिबो जाबाय मोनसे मिसबेलेन्स, इकोसिस्टेमनि मिसबेलेन्स, आरो बिनि मेन कजआनो जाबाय दंफां लाइफां खम जानायनि थाखाय। আজি 5 জুন বিশ্ব পৰিৱেশ দিৱস। সেই উপলক্ষে ওদালগুৰি জিলা বনচুৰ তৰফৰ পৰা আজি বৃক্ষৰোপণ কাৰ্যসূচী লোৱা হৈছিল। সেই কাৰ্যসূচী আমি ইতিমধ্যে বৃক্ষৰোপণ কৰি পাৰ কৰিলোঁ। আৰু ইয়াৰ দ্বাৰা আমি ৰাইজলৈ এটা বাৰ্তা জনাব খুজিছোঁ যে আমাৰ এই গোলকীয় উষ্ণতা যি ক্লাইমেট চেঞ্জৰ প্ৰভাৱ পৰিছে আমাৰ এই পৃথিৱীত, সেই বস্তুক আমি নিয়ন্ত্ৰণ কৰিবৰ কাৰণে বৃক্ষৰোপণ কৰাৰ দৰকাৰ। আৰু আমি গছ গছনি নদ নদী সংৰক্ষণ কৰিব লাগিব। আমি মানৱ সভ্যতা এই প্ৰকৃতিৰ ওপৰতে নিৰ্ভৰ কৰি চলি আছে। আমি প্ৰকৃতিক ৰক্ষণাবেক্ষণ নিদিলে আমি মানৱ জাতিও আৰু শেষ হৈ যাব। সেইকাৰণে বৃক্ষৰোপণ কৰি পাহাৰ পৰ্বত নলা নৰ্মদা ৰক্ষণাবেক্ষণ কৰি আমি পৰিৱেশ প্ৰকৃতিক ৰক্ষা কৰি আহি থকা প্ৰজন্মলৈ যেন আমি এই পৃথিৱীখন ধুনীয়াকৈ এৰি যাব পাৰে। আমাৰ ডেভেলপমেণ্টৰ নামত আজি ইণ্ডাষ্ট্ৰিয়েল ৰিভলিউশ্যন হৈছে, তাৰপিছত গোলকীয় উষ্ণতা বেছি দেখা পোৱা গৈছে। সেইটো আমি নিয়ন্ত্ৰণ কৰিবলৈ শিকিব লাগিব আৰু পৰিৱেশৰ ভাৰসাম্য ৰক্ষা কৰি আমি সেইলৈ আহি থকা 50 বছৰ 100 বছৰ বা আহি থকা ভৱিষ্যতলৈ আমি ভালকৈ পৰিৱেশ এটা ৰাখি প্ৰকৃতিক জীয়াই থাকিব লাগিব। নহ'লে এই অঞ্চলখিনি যদি মৰুভূমি ৰূপান্তৰ হয়, গছ গছনি নোহোৱা হয়, আমাৰ আহি থকা প্ৰজন্ম যেন ইয়াত জীয়াই থাকিব নোৱাৰিব। সেইটো ৰক্ষা কৰি আমি প্ৰকৃতিক ভাৰসাম্য ৰক্ষা কৰাটো অতি প্ৰয়োজনীয়। মানুহৰ লগতে জীৱ জন্তু যিবিলাক আজি সমস্যা দেখা দিছে, আজি পৃথিৱীৰ বিভিন্ন জেগাত মৰুভূমি বাঢ়িব ধৰিছে, জলাশয় শুকাব ধৰিছে, আৰু আমাৰ এই অঞ্চলতো বিভিন্ন জেগাত পানী শুকাব ধৰিছে, দমকল কুঁৱা ইত্যাদি পানীৰ অভাৱ দেখা দিছে। সেই উপলক্ষে আমি এই প্ৰকৃতিক ৰক্ষা কৰিব লাগিব। প্ৰকৃতিক ৰক্ষা কৰি গছ গছনি নলা নৰ্মদা ৰক্ষাটো আমি গুৰুত্ব দিব লাগিব। আহি থকা দিনত আমি ইয়াতে যেতিয়া শান্তিকে জীৱন যাপন কৰিব পাৰিম। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो
बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।